सोर जाखो आदा जेम्सखौ फसायदोंबालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायनो बबेनि जाखो जेम्सखौ बोराय बुंनाया अ येस आं बोरायबाय आंनो नाङा एफा बोरायनो मानि थाखाय बोरायनो होनदों हा मानि थाखाय बोराय मा नोंसिना ओमफ्राय आंनि नाम लानानै इउटुबाव भिडिअ होआबा मा फैसा खामायनाय जाया नामा जेरै बानायदों बानायबाय थाना सोरखौ बखियो बखिबाय था आंबो रावखौबो बखियाबो सानजानिसो जाखो ना सोनाबानिसो जाखो सिख्लासो जाखो ना हाबा जाखोन्दासो जाखो यो अय सिख्ला जोंनि बर' हिनजावफोर बायदि बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव माइ गायनो ओंखारब्ला खोथिया फुनो ओंखारब्ला साननायावनो मोखाङाव नानेखा बाजोबगोन यो बिमा बिफानि सायाव न' सिङाव साया सिङाव थानानै मोनजागोन खोमा आराम यो जेब्ला बर' हिनजावफोर बायदि बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव खामानि मावनानै न'खर दानांगोन न'खर सालायनांगोन गावनि गथ' गथायखौ नायनांगोन अब्लानिया बुजि मोनगोन अय सिख्ला बबेनि जाखो नोंलाय सोनाबानिसो जाखो ना सानजाहानिसो जाखो सोरावनो नोंसोरसो आंनिफ्राय गाज्रिसिन माथोलाय होमबालाय आदा जेम्सआ मा सानगोन होमबा बिदिबा गोदाव सोरावनो भुमिका बिनानाव आं नोंखौ रागा जोंनाय बायदि रायाखै आं नोंखौ बुजायनासो होदों नोङो मानि थाखाय आदाखौ मानो बोरायना बुंनाय आदा जेम्सखौ मानो बोरायना बुंनाय बिदि बुंनो नाङा ना आदा जेम्सआ हाबा जायाखै बेबायदि बुंनो नाङा दुखु मोनो जोंबो दुखु मोनो बेबो दुखु मोनो बेबो बर' हारिनि थाखाय इउटुबार बेबो जाबाय बर' हारिनि इउटुबार आं गासैखौबो रावखौबो रागा जोङा मिथिदों आं रावखौबो रागा जोङा सोरबाया गाज्रि भिडिअ आपल'ड होदों इउटुबाव सोरबाया गाज्रि फट' आपल'ड होदों फेसबुकआव आं बेखौसो रागा जोङो आं बेखौसो रायो आं दुखु मोनदों आदा होनखाबाय आङो रिप्लाइ होनांगौबा जेनेबा आदा जेम्सआ होगौमोन ना नोंहालाय मानो होननांगौ आदा एल'ग्राखौ होनदों आं नोंखौबो होनदों आं बेनिफ्राय आं दा बारा जेबो बुंला रेप संखौ स्टार्ट खालामसै सोर जाखो बबेनि जाखो जेम्सखौ बोराय बुंनाया अ येस आं बोरायबाय सानजानिसो जाखो ना सोनाबानिसो जाखो सिख्लासो जाखो ना हाबा जाखोन्दासो जाखो यो अय सिख्ला जोंनि बर' हिनजावफोर बायदि बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव माइ गायनो ओंखारब्ला खोथिया फुनो ओंखारब्ला साननायावनो मोखाङाव नानेखा बाजोबगोन यो बिमा बिफानि सायाव न' सिङाव साया सिङाव थानानै मोनजागोन खोमा आराम यो जेब्ला बर' हिनजावफोर बायदि बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव खामानि मावनानै न'खर दानांगोन न'खर सालायनांगोन गावनि गथ' गथायखौ नायनांगोन अब्लानिया बुजि मोनगोन अय सिख्ला बबेनि जाखो नोंलाय सोनाबानिसो जाखो ना सानजाहानिसो जाखो